खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दि हान्स फाउन्डेशननि गुबुन मोनसे बाख्नायजाथाव हाबा गुबुन समफोराव बायदि समाजारि हाबाफारि लाबोनायजों लोगोसे गोग्गो समाज दानायनि थांखिजों थांनाय गोलाव समनिफ्रायनो दि हान्स फाउन्डेशना बायदि हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। फिन मोनसे सुबुं अनसाय हाबाफारि दि हान्स फाउन्डेशननि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव सानब्रैनि आबुं हाबाफारिजों एमटिबि प्रजेक्टनि गेजेरजों मबिलिटी इन्डियानि हेफाजाबाव बेंगुरा सुबुंफोरनो गोनांथि जानाय एसिस्टिभ डिभाइस राननानै होनाय हाबाफारिया दिनै फोजोबनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब थावनि एबा ओनसोलफोरनि खमैबो सा 89 बेंगुरा सुबुंफोरनो गोनांथि जानाय एसिस्टिभ डिभाइस रानना होनायखौ मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दि हान्स फाउन्डेशननि गुबुन मोनसे बाख्नायजाथाव हाबा गुबुन समफोराव बायदि समाजारि हाबाफारि लाबोनायजों लोगोसे गोग्गो समाज दानायनि थांखिजों थांनाय गोलाव समनिफ्रायनो दि हान्स फाउन्डेशना बायदि हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। फिन मोनसे सुबुं अनसाय हाबाफारि दि हान्स फाउन्डेशननि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव सानब्रैनि आबुं हाबाफारिजों एमटिबि प्रजेक्टनि गेजेरजों मबिलिटी इन्डियानि हेफाजाबाव बेंगुरा सुबुंफोरनो गोनांथि जानाय एसिस्टिभ डिभाइस राननानै होनाय हाबाफारिया दिनै फोजोबनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब थावनि एबा ओनसोलफोरनि खमैबो सा 89 बेंगुरा सुबुंफोरनो गोनांथि जानाय एसिस्टिभ डिभाइस रानना होनायखौ मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों नामा एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों नामा? जुदि नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, साइटिक पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लांग इनफेक्शन, पार्किन्सन्स डाइजेस्ट, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स, स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं। आरो फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 60015979629 9101439836 जामबुं नम्बराव खौरां लानो हागोन।